दिनै बिटिआरनि बिखायाव दिनै सबसे देरसिन खामानि जागासिनो दङ आरो बेयाव दिनै फार्स्ट खेबनि थाखाय बरमायाव जि हा पाट्टानि लेन्ड मेला जायखौ जों बुंदों बेवहाय खालि पाट्टाल' गोलैया पाट्टा होनायानो आल्टिमेटलि खिन्थु बेवहाय गोबां रोखोमनि जायफोर जेंनाफोर दङ जेरै बिफानि हाखौ फिसालानो हरनो हायाखै सोरबा माने नाम हा बायखांबाय खिन्थु दाबो रेजिस्ट्रेसन खालामनो हायाखै बेबायदिनो गोबां मानसिया हानि जेंना लानानै फ्रास्ट्रेसनाव दङमोन बेखायनो बे खोथाखौ गिबि खेबनि थाखाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा बे बाराव हानि जि जेंना बेखौ फैगौ 1 बोसोरावनो गासैनिबो सुस्रांनानै बेवहाय माने दैमुनि दैफोरबायदि माने हाखौ लानानै जाहाथे रावबो आरो रायलायला बिनि मोनसे परिबेस खालामनानै 10 दिन घरि प्रत्येकटा सार्कलाव मोनसे मेला फाथिनायनि अलरेडि बिटिसि सरकारनिफ्राय नटिफिकेसन जोङो हरदों आरो बेनिनो फार्स्ट खेबनि थाखाय अपेनिं सेरेमनि हिसाबै दिनै जों बरमा सार्कलाव लादों जोङो जाय माने जोंनि बिटिआरआव थानाय जायफोर बेयाव पार्मानेन्ट रेसिडेन्ट जायफ्रा दंबाय थायो जायफ्रा मोनथाय दङ बे जायफ्रा भुमि गैया जायफ्रा हा गैया बै हा गैयि मानसिफोरखौ जोङो हा होनो थांगासिनो दङ आरो जों गोबां मिथिगौ जे जोंनि गभर्नमेन्ट लेन्डफ्राव बहुद माने रायजो राजायानो बर'आनो जा बा सोरबा हारसायानो जा बांगालानो जा माने एनक्रस खालामनानै दङ बेवहाय जास्टिफिकेसन मोनसे लाबोनानै जाय हाखौ जोङो होथावथाव जाय हाखौ जोङो होथारनो हाया बिनि मोनसे पलिसि गभर्नमेन्टआ लागासिनो दङ आरो बेवहाय जिखिनि जोङो होनो गोनां मानसिनि जिखिनि हा बे हाखौ जोङो मिशन बैसोमुथिनि दारा जों बेखौ होनो थांगासिनो दङ बेवहाय दिनै एक्सुवेलि जोङो दिनै बेवहाय फार्स्ट खेबनि थाखाय 20 जन सुबुंनो जोङो बेवहाय हानि पाट्टा होदों खिन्थु बे मोनसे अपेनिं सेरेमनिसो बिनि जि प्रक्रिया दिनैनि स्टार्ट जागोन दिनै बे मेल जोबखांनायनि उनावनो बेवहाय मा रोखोमनि मानसि एप्लाइ खालामनांगौ सोर मानसिफ्रा फैनानै बेवहाय माने हा पाट्टा लानायनि सुबिदाखौ लानांगौ बे गासैबो रायजोखौ दिनै जोङो फोरोंगोन बेवहाय गासैबो मण्डला दंफैयो गासैबो सार्कल अफिसारा दंफैयो बेवहाय गावबा गावनि मोनसे खथा केबिन बानायनानै जों होनाय दंखायो बेवहाय मिटिं जोबखांनायनि उनाव जहैगोन आरो बे लाइनैनो 1 बाय 1 गावबुरानिफ्राय लानानै बिसिडिसि चेयारमेननिफ्राय लानानै सार्टिफाइ खालाम अन दा स्पट हा पाट्टा हा मिडियाम हानि जि मोनथाय नामजारि बे गासैखौबो सानसेनि गेजेरावनो होनाय जाजोबो गोबां सार्कल अफिसफोराव बिदिनो जों बेफोर खोथाखौ गासैखौबो मिथिगौ गोबां समाव जोंनि रायजो राजाया बेबायदि उसुबिदा मोननायनि थाखायनो हा पाट्टा खालामनो थाङा गोबाव समाव सार्कल अफिसारानो जा मण्डलानो जा हानि मेरफेसखौ गोलाव देखायफ्लानानै मानसिफोरनि सेन्देलखौ जुथाखौ जामहोलायनाय अबस्था जों मिथिखागौ बेनिखायनो उइथिन दा 10 डेज जायखौनोखि जोङो 10 दिननि भितरावनो गासैबो होनांगोन होननानै नटिफिकेसन दंखायो बेवहाय खुनु माने फैसा जानायनि सुबिदा मोननाय नङा मानोना बे हाबाफारियाव जोंनि भिसिडिसिनि बेन्दोङाव थानाय जायफोर रिटायार्ड प्रफेसार जायफोर रिटायार्ड प्रिन्सिपाल याथ' डक्टर बेबायदि जाय ग्रेजुएटेड अफिसारफोर दङ पाब्लिकलि रायजोफोर बेबो बेयाव एपइन्टमेन्ट जानो थांगासिनो दङ जास्ट माने उइटनेस हिसाबै जाहाथे माने फैसा थाखा जानो हाया जाहाथे माने खुनु धरननि माने खामानिया डिले जानो मोना बेनिखायनो जोङो जोंनि लकेल मानसिफोरखौ बेवहाय एपइन्टमेन्ट होनाय जादों नाथाय बिफानि मुङाव बिफानि हाखौ जुदि फिसालानो जुदि दानस्लायोबा नाथाय गोबां फैसा लायो बे गासैबो प्रक्रियानो एखे बेनो बे बाराव 10 दिननि गेजेरावनो गासैबो रेजिस्ट्रेसना जागोन बे बाराव गासैबो नामा गावबा गावनि नामाव सोरनिबा जि हानि जामेला दङ बे 10 दिनावनो जाजोबगोन बे फैसानि खोथाया बार फैबाय थालिया सासेबो माने मण्डला सासेबो सार्कल अफिसारा सारेनाबो फैसा बेयाव मोनजाया बे प्रसेसा जों अलरेडि खालामदों बेवहाय गावबुरानिफ्राय लिरना लाबोनानै बेवहाय मण्डल लाट मण्डलजों लानानै गासैबो बे प्रक्रिया बेयावनो गोलैजोबो बेफोर खामानिखौबो बे नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135
जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।